अरां दख'रा एप्सनि थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायो। नंगौ, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां दख'रा एप्सनि थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया आवनाजुलि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय समाव अरां दख'रा एप्सनि सिङाव मुंख्लं जालांनाय गेदेमाजो बिथांमोननि मुंखौ बुहुम बिखायाव गुवारै फेहेरनाय फुवारनायनि नोजोरजों आरो बड'लेण्ड मुंख्लं गेदेमा बिथांमोननि मुंखौ अराय जुगामि खालामना लाखिनाय थांखिजों लोगोसे ओनसोलाव गेलेनाय बिथिंखौबो जौगाहोनो आरो मोजां राफोद गेलेगिरि सोरजिनायनि थांखि आरो नोजोरखौ लानानै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय थामथि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ आवनाजुलि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायो। मख'जाथावदि सेथि साननि सेथि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि पिरपिलाखौ अरां दख'रा एप्सनि आफादगिरि सोमाव दैमारि बिथाङा बिरहोयो। लोगोसे मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो बोखावजायै दरं जिल्ला एप्सनि गौथुमारि नेहाथारि गजेन हायनारि आरो बड'फानिसिम बिबार बावजेनो उदालगुरि जिल्ला एप्सनि लोगो आफादगिरि रबीन्द्र बर' बिथाङा आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफोराबो बाहागो लायो। लोगोसे मख'बावनो गोनांदि बिटिआर गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै दिनैनि सेथि गेलेनायखौ बेखेवनानै होलाङो आरो दिनैनि सेथि साननि गेलेनाय मासा आरो रौता उदांस्रि क्लाबनि गेजेराव जायो आरो मोन्नैबो हानजाया गोख्रों गेलेनायनि गेजेरजों मासाया रौता उदांस्रि क्लाबखौ 4 गल सोनानै देरहासार जानो हायो। दानिया फैदो जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों अरां दख'रा एप्सनि आफादगिरि सोमाव दैमारि आरो बिटिआर गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि आं बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। अरां दख'रानि सिङाव थांनाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव 7 बिर जोहोलावजोआ मुंख्लं जादोंमोन आरो बिथांमोननि बेसेनखौ होनो थाखाय बा बिथांमोनखौ गोसोआव लाखिनो थाखायनो बे जोलुर बादायलायनायखौ दख'रा एप्सआ खुंदों। देग्लाय 3थि बोसोर आरो दिनै बे खेलाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो आं बेयाव फैनानै नुफैदों जोंनि बे ओनसोलनि गोबां गुबुन हारि माहारिनि रायजो राजा सुबुंफ्रा बे गेलेनायखौ नायनो फैदों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि खौसेथि जोंनि ओनसोलनि गोजोन बे थासारिखौ जोङो नुनो मोनदों आरो नुदों जोंनि गामि ओनसोलनि जोंनि गेलेग्रा फोथारफोरखौ जोङो फोसाबनो गोनां दङ। माखासे रायजोफोरनो जों आरो माखासे नायनो थाखाय माखासे खाबुखौ बानायनानै होनो हायोब्ला निस्सय जोंनि ओनसोलाव आरोबाव गेलेनाया जौगागोन आरो बेनि थाखायनो जोङो जोंनि बिटिआर सरकारा गेलेमु बिफाना बिसेसकय 40 समस्थियावबो गंफा बिर सिलागां बसुमतारी बिथांनि मुङै जोङो गामियारि स्टेडियाम एबा रुरेल स्टेडियाम जोङो 5 कौटिनि जों बानायनो नागिरदों। फारि जों बानायलांगोन खनसेयावनो बानायनो हायाब्लाबो आरो बिनि अनगायैबो फैबाय थानाय समाव जोङो बड'लेण्डनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो DRC लाइसेन्सनि थाखाय जोङो कच बेनि थाखाय जोङो कर्स होगोन जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो। बेवहाय जेबो बेसेन लानाय जानाय नङा, जोंनि सरकारनिफ्रायनो 100% जोङो फ्रि खालामनानै होनाय जागोन आरो थाबैनो क'क्राझार आरो उदालगुरियाव क'क्राझाराव हौवासाफोरनि आरो उदालगुरियाव हिन्जावसाफोरनि थाखाय जोङो स्पर्ट्स एकाडेमि एबा फुटबलनि बिसेसकय जोङो एकाडेमि खुलिनो थांगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो साब डिभिजन लेभेलाव स्पर्ट्स एस'सियेसनफोर दङ बिथांमोननो जोङो 5 लाखै बोसोरै जोङो होनाय जागोन। देग्लायनिफ्राय होदों जोङो बिथांमोना जाहाथे गेलेनायनि माखासे खामानिखौ मावनो हायो आरो बेनि अनगायैबो सुपार डिभिजन लिग साब डिभिजन लेभेलाव खुंनाय बेयाव जायफोर क्लाबा चेम्पियन जानाय क्लाबनो जोङो 5 लाखै रांखान्थि अनसुंथाइ होनाय जागोन। दा बेखौबो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ। गोबां साब डिभिजन एबा डिस्ट्रिक्टआ बे सुपार डिभिजन लिगखौ खुंलांबाय आरो बेयाव चेम्पियन जानाय जि टीम बे टीमनि डाटाखौ जोंनो अलरेडि साबमिट खालामबाय आरो बिथांमोना खम समनि गेजेरावनो बे रांखौ मोनलांगोन। दा बेबायदिनो जोङो माखासे खामानि मावनो थाखाय आखायाव लागासिनो दं। लाइमोनफ्रा गेलेनायनि खाबुखौ माखासे समाव मोना आरो माखासे परिबेसबो जोंनि गेजेराव फैयाखैमोन। बेनि थाखाय लाइमोनफ्रा गेलेनायनि बिथिंखौ एसे खमायदों। दिनै नाथाय गेलेनाय बिथिङा एबा स्पर्ट्सआ
या माने निउ एडुकेशन पलिसियाव मोनसे कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै गनाय जाबाय। दा बे हिसाबै जों दिनै नुबाय गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोननो हायो, गेलेनायनि गेजेरजों गोबां बिथिङै गावखौ गायसननानै लानो हायो। दा बे मोनसे फोरमानखौ जोङो थांनाय समाव होनो हायाखैमोन, नाथाय दिनै मोनबाय। आङो मिजिंथिदों जोंनि लाइमोनफ्रा जायफ्रा गेलेनो गोसोथार बिथांमोना माखासे खाबुफोरखौ लानानै गाव गाव आयदायाव जि गेलेनाय बे गेलेनायखौ गेलेलांनो हायो। जोङो फ्रि कचिं केम्प पाथियो आरो स्पर्ट्स एकाडेमिफ्रावबो बिथांमोना बाहागो लानो हागोन। बिनि अनगायैबो एस'सियेसनफ्राबो माखासे खामानि मावदों जायफोर गेलेनायनि थाखाय जौगानाय। आरो जोङो खम समनि गेजेरावनो जोंहा बड'लेण्डआव स्पर्ट्स पलिसि फैगासिनो दङ। जोङो जिहेतु बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड जोङो दाबाय, बेनि गेजेरजों जों माखासे स्पर्ट्स पलिसि जों बानायदों। जाय गेलेनाया अलिम्पिक एस'सियेसनजों गनायजानाय बे गेलेनायखौ जोङो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जौगाहोनो थाखाय बे स्पर्ट्स पलिसियाव जोङो लानाय जादों। आरो बेनि गेजेरजों जोङो गासैबो गेलेनायखौ जाय जि गेलेयो, सोरबा फुटबल गेलेयो, सोरबा आर्सारि गेलेयो, सोरबा बक्सिं गेलेयो, सोरबा भलिबल गेलेयो, जायफ्रा अलिम्पिक एस'सियेसनजों गनायजानाय गेम, बे गेमखौ जोङो जौगाहोनो थाखाय बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसिनि गेजेरजों जों खामानि मावगोन। आरो बिदि पलिसिनि गेजेरजों खामानि मावोब्ला जोंनि लाइमोनफ्रा ओरैनो थायालासिनो, माखासेया फरायनायाथ' फरायगासिनो दङ, नाथाय माखासेया ओरैनोबो दङ। नाथाय जोंनि बिसेसकै बर' एबा ट्राइबेल हारिनि जोंनि शारिरिक जि गठन, फिजिकेल जि स्ट्राक्चार, बियो गेलेनायनि थाखायनो। दा बेखायनो जायफ्रा गेलेनो गोसो बिथांमोनखौ जों गेलेनायाव लाबोनो थाखाय जों नाजानाय जादों। चेनेलनिसिम आङो अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर जासिहोबाय। खुंगा 3थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय 2023 बेयो दिनैनिफ्राय जागायदों आरो बियो दिनैनिफ्राय जागायनानै अक्ट'बरनि 8 थारिखआव जोबगोन। बेखायनो अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरां ओनसोलनि बा जोंनि खाथि खाला ओनसोलनिफ्राय बयबो जोंनि बे गेलेनाय बेवहा बाहागो लाफैगोन, आं बेखौ आसा खालामदों। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि ओनसोलनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि मुंखौ गोजोरथि लाखिनो थाखाय बिथांमोननि मावलांनाय जिहेथु हारिनि फारसे गावनि बावसोमनाय, बेखौ जोङो जोंनि इयुन जोलैफोरनि गेजेरावहा जों अराय गोजोर खालामनानै लाखिनायनि मोनसे उद्देश्यजों जोङो बे जोलुर बादायलायनायखौ जोङो होबोदों। दा बेखायनो देग्लायबो बे जिथु जोंनि अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि उद्देश्य बेयो जाफुंगोन, आं बेखौ आसा खालामो। दा जोंनि बेहाय गेलेनायखौ होनायनि गुबै कारनानो जाहैबाय जोङो ओनसोलनि फारसे गेलेनायनि जिथु मोनसे परिबेस बेखौ जोङो सृष्टि खालामनांगोन। मानो होनबा जोंनि इयुन सानफ्रा गेलेनायनि गेजेरजों जोंनि इयुनखौ दानानै लानो हायो। मानो होनबा सोलोंथाइ लानायजों लोगोसे जोङो गेलेनायनि परिबेसखौ खालामलांनो गोनां जायो आरो बेजोंनो जोङो इयुन जिथु जोंनि फिउचार बा भबिष्यत बेखौ जों दानानै लानो हायो। दा बे थांखिखौ लानानै जों बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जिहेथु मोनसे गेलेनायनि जिथु मोनसे थासारि बेखौ लाबोनो थाखाय बा बिनि मोनसे आबहावाखौ जों सोरजिनो थाखाय जोङो खामानि मावनो जों सेस्था खालामदों। मानो होनबा दिनैनि जिहेथु इयुन जोलै बिथांमोना गेलेनाय जिहेथु जोंनि बेनिफ्राय एसे डाइभार्ट जानानै गुबुन मोनसे हाबाफारियाव लोब्बा थानानै बिथांमोना गावनि इयुन दानायखौ एसे बेले बेजे खालामना लानायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो बै माखासे गाज्रि परिबेसनिफ्राय जोङो जोंनि ओनसोलनि लाइमोन बिथांमोनखौ जों बोरै होबथानो हायो, गेलेनायनि सायाव गोसोखौ बोरै लाखिहोनो हायो, बे फारसेथिं नोजोर बोनानै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे खेलाखौ होबोबाय थादों बा होलांबाय थागोन। दा बेखायनो अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जोंनि इयुन सानखौ जों बेखौनो बुंनो लुबैयो जे बिथांमोना गेलेनायनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो गेलेनायजों लोगोसे जोङो सोलोंथाइखौबो लाफालांनायनि गेजेरजों जों इयुनखौ दानानै लानांगौ। मानो होनबा जोङो
गेलेनायनि गेजेरजों जों मोनसे नैबे दिनैनि दिनावहा जों राफोद सासे नोगोरारि हिसाबै जोङो गावनि इयुनखौ दानानै लानो हायो। बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जिल्ला लेभेलसिम बा जिल्लानिफ्राय लानानै स्टेट लेभेलसिम, स्टेटनिफ्राय लानानै नेसनेल लेभेलसिम जोङो जोंनि गेलेनायखौ लांनायनि गेजेरजों जों बोरै इस्टाब्लिश खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि इयुनफोरखौ जोङो लुबैगोन जे गेलेनायनि फारसे गोसो होनांगौ। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।